Mane khabe ko belam sugo. Dia ke final table nama mane khabe ko belam sugo. Putra matharo le. Putra matharo le. তিনি 29 অক্টোবর 2022 রশিরাম সিপাহীপাড়া উত্তম দেব বর্মনী নকলা ও তিনি কাইসা জয়নিং প্রোগ্রাম যে পান্ডা ও পান্ডাও তিনি 9 পরিবার নেই 35 ভোটার 39 ভোটার 39 ভোটার তিনি তীব্রা মথাবো ফাইयै মানজাक फायका जयनिं फायका ताबो सानानि मुसुंगो सखाबोसो गरमसुं लामसगो खाबाय खुबाय तामोन हुनायबा जों गोबांमा बिसि बाय थांनि तिप्रासानो मथांनानि बागै जबा खालायनानै दंमानि अ जबा दिनै बुवाग्रा प्रद्युत किशोर मानिकनि याप्रि सेमाबाय जों जिनि तिप्रासारकनो मथांनानि ताबुक मोथांनानै हिंगे बाक्सा वानसुगानों तामावबो जों आगेखाय गोथैदों बया ताबुखै मोथांनानै हिसादों दफानो मोथांनानै दफा जुदि मोथांनानै हिंगाय तामो आबो पयला बुजिगादि जों कायसा जराबो बायथांनि हावो तिनि जरा तुइ आगेनि जे जरा चेंमा बाय ताबुनि जे जरा तुइ चेरां चेंमानिवो बायथांनि हावनो जों बांगिया सांगुइ थांगा बांगिया सांग थांगा अमतै ख्लायै 72 বছর 73 বছর भारत हाबाय हाबमानि जागोनो जों बांगिया सांगै इ गणतान्त्रिक प्रसेस तामङै गोबांनि बरकनि बागैसे गोबांनि बरकनि जागोसे ब प्रशासन जों अमतै ख्लाय तंहांकाय दिनै जों बुइनि प्रशासन बुइनि जागो तंगै जों सातक जागनाय पितक जागनाय तरक ख्लायै जों तेबो बांगियाखौ बुं थांना जों दिनै हा सानमानि ताखुर बुखुर तंथगै हा सानमानिया बाय थांनि हानो तेसा टिटिएडिसि एलाकानो तुयै बिनि फातारो जे तिनति प्राथारनो तुय हा सानमानि हेगाय जों कमरिया तांथं जों संविधाननि 2 3 4 धारावो कमरियां नाम बागै इंग्रेजी बेंकाय सार्भाइवल एंड एक्जिस्टेंस थांगै तंनानि कमरियां तंनानि बागै नरकनो आं ताबो कक साकै सायखनारावनो तेबो बाहायक्लाय कमरिया जों कमरियां नान बागै संविधानाव तंमानि जे रायदा अरायदा नि बिसिंथि ख्लायै जिनि बायथांनि हास्टेंनानि बायथांनि हास्टेंनि बिसिंथि जों बायथांनो नायखलनानि बायथांनि प्रसेसननानि बायथांनि बेबागनानि हाययांकाय जों कमरनाय अबसे चिनिंको बाक्सा साइमैया उन्नयननि बागै हिसाब उन्नयननि बागैया उन्नयन जदि उंगैनो जों जदि कमरियां तंनो हायाखैबा ताबुक तांनाय उन्नयन तंतु जों कमरि दं नि 72 বছর कि किसाम उन्नयन या देनखामा ओंखा हायफाना जों कमरै दं कमरियां ना मागैसि ओ कमर उन्नयन उं दंफानो कमरो अमंगै जों ताबुक ताम सान कमरियावनि से जों उन्नयन खायनानि ताम हुनैबा जों कमरै थांगाखै उन्नयन सावनि बागै खायनाय जों अ हाउस मा तंलियाखै अ हासे कम बुइनियाखौ थांगाखै उन्नयन सावनि बागै खायनाय आमनि बागै जों तिनि उन्नयननि ककसाया उन्नयन नांगौ हायफाना दफा तंखाखैसे उन्नयन बुखायनाय दफा कमर थांगाखै उन्नयन सावनि बागै खायनाय आमनि बागैनो जिनि बुवाग्रानि लुआ जिमा बाय जों तिनि जिनि हानो नारकनानि हानो मोथांनानि बाय थांनि सासननानि मोथांजागै तंनानि कमरियां तंनानि अबसे दिनै नाहारमानि ककबुसलै अबनोसो जों बुइनो मासानाय बाक्सा साइमिया ताम बागै नरक तिप्राले नाय गे अबसे सादि जों कमरियांनानि जों मोथांजागनानि असुक साइनो आं तिनि जे फाइनाय ताखु बुखुरकनो 39 खरक ताखु बुखुरक जे फाइमानजा फायके बरनो जों तिप्रामो थानि गय खाबाय खुबाय लामसगो जों बाय अ चबावो याक बाय याक रमय बांग्रा बाय बांग्रा गाना ख्लायै फान सतनै जों दिनै चबा लुकु चबा ख्लायमाननाय आबनि बागै मोथांजागै तंनानि कमरियां तंनानि अबसे दिनै नाहारमानि ककबुसलै अबनोसो जों बुइनो मासानाय बाक्सा साइमिया ताम बागै नरक तिप्राले नाय गे अबसे सादि
जों कमर यांनानै जों थांजागनानै असुख साइनो आं तिनि जे फाइनाय ताखु बुखुरकनो 39 खरक ताखु बुखुरक जे फाइमान जाफायके बरनो जों तिप्रामो थानिङै खाबाय खुबाय लामसगो जों बाय अ चबावो याक बाय याक रमय बांग्रा बाय बांग्रा गाना ख्लायै थान सतनै जों तिनि चबा लुकु चबा ख्लायमाननाय आबनि बागै जों तंथगो खा तंथगो बेलाय बेलाय ख्ले हामबाय आसुक